नमस्कार खुलुमबाय मैं हूं आप लोग का दोस्त जेम्स मुसाहारि आरो आंनि उन्दै बर' हारिनि बिर जोहोलावजो फंबाय बिनानावमोन आरो आंनि लोगो नोंथांमोन आंनि गोसो गोरबोनिफ्राय जय हिन्द। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव मा भिडिअ लाबोनायदों नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था। एक्सारसाइजजों लोगोसे आं नोंथांमोननि सेराव मा बुंनायदों मोजाङै खोनासं फंबाय बिनानावमोन। आरो आं फंसे खोथा बुंग्रोनि बे भिडिअखौ लाबोयैनि आगोलावनो सासे फौजि मानसिया बेफोरबायदि इउटुबाव सानफ्रोमबो सहस भिडिअ लाबोनो हाया। फंबायमोना बुंदों आरो आदा थाब थाब भिडिअ लाबोनो होननानै। सासे फौजि मानसिया गावनि गथ' गथाय न'खर फेमिलिखौनो माने सालायहरनो हाया, बुजिदोंना? आं बेनि गेजेरजोंब्लाबो आंनि उन्दै फंबाय बिनानावमोना मोजां जाथो होननानै आंथ' होनखायो नोंसोरनि सिगाङाव जों मेंनो रोङि जानांगोन। खस्थ' नङा, बे बुहुमाव मोनसेबो खस्थ' होननाय बुस्थु गैया, नंगौना नङा? आं नोंसोरखौ बिदि बुंखायो। अब्लाथ' आं नोंसोरनि सिगाङाव भिडिअ लाबोखानांगोन, नंगौना नङा? आंनो जेनोब्ला बोरै जानो? दिनैनि भिडिअखौ नोंथांमोना भिडिअ नायलांबाय थादो। भिडिअआ जाहैबाय दिनै जोङो सासे मानसिया उन्दैनिफ्राय जोबोर मोजां फरायनानैबो जोबोर गिदिर जानो हायो, नंगौना नङा? IPS अफिसार गिदिर जानो हायो। बेनिफ्राय मा? मोजां फरायनो रोङाब्लाबो मा जानो हायो? सासे मानसिया फिजिकेलजो देहाजो आरो सासे मानसिया गावनि देहाखौ ओरैबायदि स्ट्रं खालामनानै फिजिकेलखौ ओरैबायदि बानायनानै माने सासे मानसिया वर्ल्डआव नाम खामायनो हायो। माबायदि हागोन दा वर्ल्डआव नाम खामायनो गावखौनो, नंगौना नङा? बारा मोजां फरायनो रोङालासिनोबो हायोना हायोना? अब्ला दा आङो फर एग्जाम्पल होनि आंनि न' सेरावनो जोंनि बरमानिनो फंबाय मनज सरगियारि, बिथां IPS अफिसार, नंगौना नङा? जोंनि बरमानि बिथाङाथ' फरायजोब्बाय, बिजाबनि बाख्रिखौनो फरायबाय, बिथाङा बेसेबां गोरों। दा बिथांनो सासे IPS अफिसार जानो थाखाय मा नांगोन? देहा, फिजिकेल नांगोन। दा बेनो बडियाथ' दंखायो, नंगौना नङा? गासैबो मानसिनाव बडि थाखाय, नाथाय बेनो मा? बोलो नांगोन। IPS अफिसार जानो थाखाय बोलो नांगोन ना? खारनो हानांगोन ना? अब्ला दाथ' बे IPS अफिसार जानोसै, अब्ला बेनो ट्रेनिं नांगोन, खारनाय नांगोन, बायदिसिना नांगोन। दा मनज सरगियारि फंबाया बेसेबां खस्थ' खालामोमोन नोंसोर मिथिगौ? फुङाव बरमा मिसन रडनिफ्राय बरमा मिसन गावसानि न'निफ्राय सानफ्रोमबो बे हाई सेकेन्डारि फिल्डसिम खारोमोन। खारनानै हाई सेकेन्डारियाव फाखो गिदिङोमोन, जों खारोमोन, आंबो खारोमोन। मिथिबाय बोरै खारनांगौ, बोरै मानांगौ। बेनिफ्राय मा जाबाय? बेलासि आरोबाव मिसन सकनिफ्राय मा खालामोमोन? गामि खारनानै कोदमतला खमसे खम 5 and 6 किल'मिटारखौ खारोमोन आरो बेलासे। अब्ला जेसेबां खस्थ' खालामनांगोन सासे IPS अफिसार जानो थाखायबो मा? देहाखौ बेसेबां स्ट्रं खालामनो गोनां जादों। फरायनायाथ' फरायजोब्बाय, फरायनायनिबो देहाखौ नांगौ, नंगौना नङा? आं बेनि सायाव भिडिअ बानायदों आरो नोंथांमोना फंबाय मनज सरगियारिया बेसेबां घन्टा फरायोमोन आरो बोरैहाय फरायोमोन नोंथांमोना मोनथिनो लुबैदोंबा आंनियाव कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालाम। आं 100% बिथांनि फरायनायनि बागै आं खोन्थानो हायो। माबायदि फरायोमोन, बोरै फरायबाय थायोमोन बेखौ आङो बिनि फरायनायखौ नुना हैरान जायोमोन। माने 24 घन्टायाव बेसेबां घन्टा फरायो, बेसेबां घन्टा बिजाबखौ नायो, माने हैरान जायोमोन। नोंथांमोना मिन्थिनो लुबैदोंबा कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालाम, आं भिडिअ बानायगोन आरो बेनि सायाव बेसेबां घन्टा फरायोमोन। दिनै बोरैहाय IPS अफिसार जाहैखो जोंनि न' सेरनिफ्रायनो, न' खाथिनिफ्रायनो जों जोबोर गोजोननाय मोनो आरो बेसेबां खस्थ' खालामनांदों फरायनायाव खस्थ' आरो फिजिकेलखौबो। बेनिखायनो जोंनो फिजिकेलखौ नांथारगौ, नांगौना? फिजिकेलखौ जोंनो स्ट्रं जाथारनांगौ मानसिया 100% जों स्ट्रं जाथारनांगौ। अब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था। आं दा नोंसोरनो आंनि बे एसे एक्सारसाइज फंबाय बिनानावमोन, जों देहाखौ स्ट्रं खालामथारनांगोन। मास्ट बि नांथारगौ। IPS अफिसार जानोबो नोंनो स्ट्रं जाथारनांगोन, मिथिबाय? नों खारनो हानांगोन। आं नैनि ट्रेपनि मारिदों। आरो फंबाय बिनानावमोन, आं मा होनदों? जोङो उन्दैनिफ्रायनो मा खेला गेलेनानै वर्ल्डआव नाम खामायनो हायो होनना बुंदों। दा माबायदि नाम खामायगोन? दा माबायदि नाम खामायगोन? नोंनियावथ' बोला फैखाया। नोंनियाव बोला फैगोन, नोंनि नांगौ मतेल'सो फैगोन। नों बोलोखौ दा बोरै बानायगोन? नोंनि देहाखौ नों दा बोरै स्ट्रं बानायगोन? जखाय लोंना, सेरेब लोंना, नंगौना नङा? बेदर जानानै
बेदर जाना सेरेब लोंनानैबो गोबां गिदिर ओरै जानो हायो खिन्थु बे खामानि जानाय नङा फंबाय बिनानाव मिथिबाय फुंजोबगोन नोङो जुमायदो सेरेब लोङै लोङै फुंजोबगोन बियारजों नंना नङा खिन्थु नोंनाव बोलो फैनाय नङा बिसोरजों जो खारजाबनाय नङा बिसोरजों जो खारफाबा ससं गोलैनानै थैगोन बिसोर हांनां थानानै बुजिबाय अब्ला जों उन्दैयावनो माबायदि दा फिजिकेलखौ बानायगोन आंथ' बुंबाय फरायनानै बिथां जोंहा मनज आइपिएस सरकारिया फरायनानै लास्टआव फिजिकेलबो बानायनो गोनां जाबाय जोबोर खस्थ' खालामनानै बिथाङा आइपिएस अफिसार जाबाय सेलुट फंबाय मनज सरकारिनि थाखाय बर' हारियाव आरो दा नोंसोर आरो बेफोरबायदि ओंखारबावनांगौ माबायदि वर्ल्डआव नाम खामायनो खेला गेलेनो उन्दैनिफ्रायनो नों जेब्ला 8-9 बोसोर जागोन फिल्डआव फै खार पुसाब मारि बुकडाउन मारि सानफ्रोमबो खार खारबाय था अब्लासो नोंनाव मा जागोन नोंनि देहायाव बोलो फैगोन नोङो जेसेबां बोलो दंखायोमोन नों जेसेबांनो खारगोन एसेबांनो नों बोलो जाबावगोन मिथिबाय नोंसोर मालाबा ट्राइ खालामदों नामा गावखौनो नोंसोर मालाबा फिल्डआव फैनानै ट्राइ खालामदों नामा खारनायनि ट्राइ खालामदों नामा नोंसोरो रावबो ट्राइ खालामा फर एग्जाम्पल आं दा खेला गेलेनानै सोर मानसिया मा जाखो मिल्खा सिं फिल्म नायदो मिल्खा सिंआ जितु फिल्माव जा स्टोरी खोन्थादो बेनि आरो आलादाबाव बेनि स्टोरिया मिथिबाय बेनि काहानिया माबायदि मिल्खा सिंआ आर्मिनिफ्राय खारनानै मानो बिब्दि जानाय बे फिल्मखौ नायबाथ' गाबनो ओंखारखायो आरो बेनि रियेल काहानिखौ बे फिल्माव खोन्थाजोबाखै फौजिनि काहानिखौ बुजिबाय बेखौ आंबो खोन्थाला मा काहानिमोन मामोन बेखौ आंबो खोन्थाला नाथाय मिल्खा सिंआ खारनानैनो मा जादों वर्ल्डआव नाम खामायदों फर एग्जाम्पल हिमा दासानो दङ जोंनि सेराव इंलिश रायलायनो गोरों जालायना इंलिशआ हारसिंनो रोंलांगोन नों स्पर्ट्सआव फैनायनि उनाव नोंखौ सब फेसिलिटि मोनजोबो नों न'निफ्राय ओंखारबो फिल्डआव खारना नायफाय खिजानबा नोंसोरनो दिनै हिमा दासनिसो बांसिनसो खारनो हायो खोमा आंनि फंबाय बिनानावमोना खिन्थु नोंसोर गावखौनो ट्राइ नायाखै ट्राइ नायदों नोंसोर गावखौनो मालाबाबो ट्राइ नायाखै गावखौनो टेस्ट नायाखै हिमा दास मिल्खा सिं नंगौ नङा जों हागोन फंबायमोन जों बिनानावमोन हागोन जों 8 बोसोर 9 बोसोरनिफ्राय जों फिल्डआव फैनानै सानफ्रोमबो खारबाय थागोन ना जोंनि देहाया अट'मेटिकलि स्ट्रं जालांगोन बुजिबाय जों खारनो हानाय जानांगोन दा नै नोंथांमोनानो नुबाय सोर मोनदों सिलभार मेडेलखौ सोर मोनदों मणिपुरनि नुदों बेनि फरायनायखौथ' सोङाखै बेनि फरायनायखौथ' नायाखै नायदों बेनि फरायनायखौ सोंदों नामा सोरबा बेयाव नों बेसेबां खस्थ' खालामगौ सोंदो नों खै बोसोर एक्सारसाइज खालामगौ बेखौसो सोंदो नों बेसेबां फरायनाय होननाथ' रावबो सोङाखै फरायनाय नांलाया स्पर्ट्सआव फरायनायजों लोगोसे एसेबां गोरों जालायना स्पर्ट्सआव इंलिश रायबाय हिन्दी रायबाय बास बहुत बेखिनियानो नाथाय नोंसोर स्पर्ट्सआव ओंखारबा गावखौनो टेस्ट नाय मानसि जागोन लाइफआव आरो आं जेब्ला न'आव थायो अब्लाथ' गोबां गथ'आनो मानसि जागोन आं बेखौथ' बुंखायो बन मानसिखौ आङो स्पर्ट्सनियाव साख्रियाव सोनो हागोन आरो खेला फोरोंनानै आं बेखौथ' बुंखायो आरो नों साख्रियाव मावनायालासे हाबदार जानो हायोब्लाथ' मा नांबावगौ आरो नों गोजौ लेभेलाव थांनो नायबाथ' बहुत धन्यबाद बेनिखायनो आङो फंबाय बिनानावमोन जों फिजिकेलखौ बानायनांगोन जखाय सेरेब लोंनानै नङा आं बेखौनो बुंखायो आरो फंबाय बिनानावमोन आरो आंनि उन्दै फंबाय बिनानावमोन जों उन्दैनिफ्रायनो 7-8 बोसोरनिफ्राय जोङो फिल्डआव ओंखारगोन आरो बिमा बिफाया गथ'खौ फकास खालामगोन नंगौना नङा खेला गेलेनानै वर्ल्डआव जों नाम खामायगोन आरो जोंनि ट्राइबेलनि बोलोआनो आलादाखा आं होनखायो जोंनि ट्राइबेलनि बोलोआनो आलादाखा जों सब हायो जों फरायनोबो रोंगौ जोंनाव बोलोबो दङ मिथिबायना फंबाय बिनानावमोन प्लिज अननानै आं बेखौनो बुङो जों खौसे जानांगोन जों खौसे जानानै खामानि मावगोन नंगौना नङा जों गोरिबखौ अनसायगोन गोरिबनि थाखाय खामानि मावगोन फंबाय बिनानावमोन अनलायलाय आंखौ जेसेबां गाज्रि बुंथो जों खामानि मावनांगोन मोजां फराय आरो फरायनायजों लोगोसे 100% नोंनि देहाखौ जोथोन ला देहाखौ स्ट्रं खालामनो नाजा न'निफ्राय ओंखारबो न'आव थाबाय थाना न'निफ्राय ओंखारबो फिल्डआव ओंखारबो गामिनिफ्राय ओंखारबो सकनि फिल्डफोराव खेला गेलेफै
बेनिफ्राय गोजौ लेभेलाव थांनो जों नाजानांगोन खारना नायनांगोन आंनाव बेसेबां बोलो दं खारबाय थाबानो बोलो बारायलांबाय थायो फंबाय बिनानावमोन जोंनाव दिनै रावबो फोरोंग्रा गैया मिथिबायना फोरोंग्रा थायोब्लाना बर' हारिया अब्ला फंबाय बिनानावमोन जों गिनाङा जिन्दगि डरके नहीं जों गाज्रि खामानि मावा जों गियाबो जोङो भगबानखौ भरोसा खालामनानै खामानि मावगोन सोरांनाय लोगो लोगो जों भगबानखौ खेबसे नाम लागोन बेनिफ्राय जों खामानि मावगोन जों फावसायनाङा हानखादों जों मालाबाबो फावसायनाङा जों मालाबाबो गिनाङा जोंनि बे गोसोआसो मेङो बे गोसोआ मेंबाय माने नोंनि देहाया मेंबाय बुजिबायना नोंनि गोसोआ मेंबाय एसेबां गोजौ पाहार आं बोरै गाखोगोन मेंबायना नोंनि देहाया कमप्लिट मेंबाय बे पाहारालाय मा थौ स्ट्रं जानांगोन नों 100% नों साक्सेस जागोन फंबाय बिनानावमोन 100% गिनाङा बिमा बिफाखौ अनसायनो सोलों गिदिरखौ सनमान होनो सोलों आंनि उन्दै फंबाय बिनानावमोन जों गिदिरखौ सनमान होगोन नंगौ नङा गिदिरा जोंखौ सनमान होयोगा जेबो खोथा गैया जों गिदिरखौ सनमान होनो सोलों नोंखौ जाय मानसिया बेसेबांनो गाज्रि मोनो बे मानसिखौ नों सनमान हो बे हारसिंनो डाउन जालांगोन जों सोरनिबा फिसानि थाखायसो आं भिडिअ बानायदो सोरनिबा फिसानि थाखायसो आं खामानि मावदो नंगौ नङा बिनि फिसाया आंनि भिडिअ नायदो खोमा होमबा गावखौ मा सानदो बे गावनि फिसानि थाखाय बेयाबोथ' बिमा दङ आं सोरखौबा बिमाखौसो अनसाय होनदो बेयाबोथ' गावआबो बिमा दङ नंगौ नङा बेयावनो आं मा नांजादों बेहा नंगौ नङा फंबाय बिनानावमोन गावहाबो बिमा दङ गावहाबो फिसा दङ गावनि फिसानिखौबो बुजायदों गावनि बिमाखौबो बुजायदों अब्ला फंबाय बिनानावमोन जों मालाबाबो जेना फंबाय बिनानावमोन जों मालाबाबो जेना जों मावगोन जों साक्सेस जागोन गिनाङा जिन्दगि दरकेनि जिबनाव मालाबाबो गिनानै नङा खामानि माव आगोलजों थांबाय था जोंबो फंबाय मनज सरगियारि बायदि IPS जानांगोन स्पर्ट्समेन जानांगोन वर्ल्डआव नाम खामायनांगोन नंना नङा फंबाय बिनानावमोन वर्ल्डआव नाम खामायनो हागोन जों बर'सो ट्राइ सब हाजोबगोन गासिखौबो हाजोबगोन आं नोंसोरखौ सानफ्रोमबो बुंखायो बे गोसोआसो मेङो जेबो नङा सब बुस्थुखौ मावनो हायो जों खिन्थु गाज्रि खामानि मावा जों मोजां खामानि मावगोन जों जौगागोन बर' हारिखौ जौगाहोगोन आरो आङो नोंसोरनो एक्सारसाइसनिबो भिडिअ लाबोगोन आं फोरोंगोन नोंसोरखौ न'आव थानानै माने डिफेन्सनि थाखाय माबायदि फिजिकेल बानायनांगौ माबायदि खारनायनि एक्सारसाइज खालामनांगौ आं गासैखौबो नोंसोरखौ फोरोंजोबगोन बोरैहाय खारनांगौ नोंनि बडिखौ बेखौ बोरैहाय गुवार खालामनांगौ बिखाखौ बोरैहाय गुवार खालामनांगौ खुनु जिमाव थांनाङा नोंसोर न'आव थानानै बानायजोबनो हागोन आं बेनि एक्सारसाइज नोंसोरनो ओरैबायदि मोजां फोरोंनो हागोन फंबाय बिनानावमोन नोंसोर सिन्था खालामना नोंसोरनि फिजिकेलनि थाखाय आं दं नोंसोरनि फिजिकेलखौ बोरै बारायनांगौ बोरै फिट खालामनांगौ आं दङ आरो नोंसोरखौ खेला गेलेनानै बबे लामाथिं लांनांगौ बेयावबो आं दङ नोंसोरल' आंखौ सापर्ट खालामबाय था नोंसोरल' आंखौ अनसायबाय था अब्ला दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबनोसै जय हिन्द